हेलौ लोगोफोर, नोंसोरखौ आंनि इउटुब चेनेलाव फैनो फरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। नै दिनै जोंनि अफिसाव फैनायाव आङो ओंखाम संनानै लाबोनो मोनाखैमोन नालाय दाना फिसाजोखौ स्कुलनिफ्राय लाबोफिननानै खांनानै ओंखाम जानो थांसै। दिनै हटेलावसो जासिगोन। बिसोरा आंजोंनो थाफाबाय थानानै मोनथाव बाथाव। ओमफ्राय दा 3:30 आबार टिउसनाव लांफिनगोन आरो बेखौ। ओमफ्राय 5टायाव गसिगोन बेनि आंनियाबो। सानैजों उनाव ज' थांसिगोन। जागोन दिनै ना जों दिनै हटेलाव ओंखाम जागोन। जानो थांसै मानो सालायदों बे सारजों जानो नांगौसै खामानि गैया। सार्भार बन्द'नि खामानि गैयाना जोंना। ओंखारलांसै जानो। आयौ दिनै सान्दुं दुंदों। सान्दुं दुंदों रोदलथा टिउसनावबो थांनांगौना जाखांनानै हटेलाव जाहैनोसै जोंना अफिसानो। मानो रावबो गैया? दिनै रावबो गैया जानो मोजांथार। हटेल मालिकफोरानो खारलांजोब्बाय आब'नि दखानाव। आंनि मबाइलखौनो बावलांबाय होनना हरसैमोन होननाय नामा। बार गोजोन दोननालाय दिनै जों हटेलावसो जागोन ना ओंखाम। सुक्ला जानायखौ दोनदोब्रा हटेलाव ओंखाम जानो फैबाय बिमा फिसा। संनो बादुलिसो नालाय ने, संनोसो बाखायो। संनानै फैनानै दाना आंनि जायगाखौ लालायबायना नों जाखांनानै फैनानै फैबाय दसे लेपटप नायसिगोन बियो। ओमफ्राय दा टिउसनाव थांफिनसिगोन आरो जाखांबा।